हेलौ लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आव आं बेखौनो फोरमायनो सानदों एबा बेखौनो खिन्थानो सानदों जे नोंथाङा बबे टाइमाव भिडिअ'खौ आपल'ड खालामोब्ला बांसिन भिउस मोनगोन एबा नोंथांनि भिउवार्सफ्रा मा टाइमाव अनलाइनाव थायो एबा मा टाइमाव इउटिउबाव माने नोंथांनि भिडिअ'फोरखौ नायो एबा नोंथाङा जि दिन भिडिअ आपल'ड खालामगोन बबे टाइमाव आपल'ड खालामोब्ला नोंथांनि भिडिअ'खौ बिसोरो नायालासिनो थानो हानाय नङा, माने नायखाथारगोन, बिनाव नटिफिकेसनबो मोनखागोन। गोबाङानो नटिफिकेसन मोननायनि उनाव गोबाङानो बिनि अनलाइनाव गैया, नायनो टाइम गैया, मबाइलखौ बियो इउज खालामथ'वाखै, माबा मोनसे खामानियाव बेस्थ' थायो। बिनि थाखायनो नोंथांनि नटिफिकेसना बेनाव सौहैब्लाबो माखासे साबस्क्राइबारफ्रा उनाव नायनो थाखाय सम मोना एबा नायनो गोसो जाया। बिनिखायनो मा टाइमाव भिडिअ'खौ आपल'ड खालामनांगौ जे नोंथांनि भिडिअ'खौ नटिफिकेसन थांनाय लोगो लोगोनो नोंथांनि भिडिअ'खौ नायगोन एबा नोंथाङा भिडिअ'खौ आपल'ड खालामनाय लोगो लोगो बिसोरो नायगोन। अब्ला जों बे टाइमखौ मिन्थिनो थाखाय जोङो नोंथांनो खिन्थानो नागिरदों दा मा टाइमाव नोंथाङा भिडिअ'खौ आपल'ड खालामनांगौ। अके लोगोफोर, अब्ला भिडिअ'खौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां, नोंथाङा एसेबाबो नलेज मोनगोन। बियो जोंनि खम साबस्क्राइबारफोरनि थाखाय जोबोद गोनांथि, मानो होनोब्ला खम साबस्क्राइबारा बांसिनानो ओरैनोबाबो भिउस मोनखाया, नाथाय बबेबा टाइमाव भिडिअ'खौ आपल'ड खालामोब्ला एसेबाबो नोंथांनि भिउसआ इनक्रिज जागोन। आरो जाय गिदिर इउटिउबार जायना गोबां साबस्क्राइबार दं बिसोरनाथ' अलरेडि भिउसआथ' फैखायोआनो, नङा होमबा? बेनिखायनो आं दिनै दा जोंनि जिथु गोदान इउटिउबार, माने दासो इउटिउब माने इउज खालामगासिनो, इउटिउबार जागासिनो, दासो भिडिअ हगारगासिनो, नाथाय बेना भिउसआ खम फैयो, बिनि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। अके लोगोफोर, अब्ला भिडिअखौ नायलांदो। आङो बेहाय फार्स्टआवनो आङो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबाय। क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनायनि उनाव नोंथांनि चेनेलनि माबाजों इमेल आइडिजों नोंथाङा लगइन जादो। लगइन जानायनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। बेफोरबायदि इन्टारफेस बे लोगोफोर आर'नाइ टेकनिकेल, आंनि हिन्दी चेनेल। आङो माने लग आउट खालामनानै लगइन खालामफिनला आंनि बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलखौ। बेबो बेनो एखे, फर्मुलाया एखेयानो, नङा होमबा? क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनानै बेयाव आङो आंनि गुबुन मोनसे चेनेल, नैबे आर'नाइ टेकनिकेल हिन्दी टेक चेनेल, नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन आरो नोंथांमोना बेफोर गासिबो नलेजफोरखौबो बे चेनेलावनो मोनजोबगोन। टेकनिकेल, आर'नाइ टेकनिकेलावबो मोनगोन आरो बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलावबो मोनगोन। बर'आ बर'नि, नैबे हिन्दीनि। अके, दानिया बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। बिनि उनाव नोंथाङा नैबे थ्रि डटआव क्लिक खालामनानै डेस्कटप साइडआव सिगां लांग्रोनांगोन, नैबे गाहायाव, बेयाव डेस्कटप साइडआव टिक मार्क होनानै। अके लोगोफोर, बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। बेफोरबायदि इन्टारफेस फैनायनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन, नैबेहाय कास्टमाइज चेनेलाव क्लिक खालामनांगोन। नैबेहाय कास्टमाइज चेनेलाव आं क्लिक खालामबाय। नोंथांनि स्क्रिनावबो कास्टमाइज चेनेल ओंखारखागोन। अके लोगोफोर, कास्टमाइज चेनेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैबावबाय। दानिया नोंथाङा मा खालामनांगोन, नैबेहाय मा दङ, एनालिटिक्स, नङा होमबा? बे एनालिटिक्सआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय गोबां बिनि सोमोन्दै गोबां माने खिन्थानो गोनां दङ, नाथाय आङो दा टपिकआ आंना बेनो, बेनिखायनो आं बेखौ खिन्थानो सानबाय। एनालिटिक्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। दानिया नोंथाङा डाइरेक्ट नैबे अडियेन्सआव क्लिक खालामनांगोन। फार्स्टआवनो अभारभिउ, रिच, इंगेजमेन्ट, अडियेन्स एन्ड रेभिनिउ। अके, अडियेन्सआव क्लिक खालामनांगोन नोंथाङा। बेहाय आं क्लिक खालामबाय। अके, बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो गाहायाव बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। बिनि उनाव आं एसे जुम खालामना नायोब्ला बेहाय नोंथाङा नुगोन जे व्हेन इउर भिउवार्स आर अन इउटिउब। अके, बिनि मिनिङा मा? माने नोंथाङा इउटिउबार जानो हागौ, नाथाय गोबाङानो क्रम ब्राउजारखौ इस्तेमाल खालामा एबा बाहाया, खालि इउटिउबखौल' नायो, वाइटि स्टुडिअखौल' नायो। आरो जों क्रम ब्राउजाराव फैनानै बेटा स्टुडिअआव जोङो डेस्कटप मुडआव बेफोरखौ गासिखौबो गोबाङानो नाया एबा नायनो गोबाङानो मिन्थियाखै, नलेज मोनाखै। नाथाय आं दा खिन्थाबाय, जाय बिथांमोना मिन्थिया, क्रम ब्राउजारखौ अपेन खालाम आरो गावनि चेनेलनि इमेल आइडिजों लगइन खालामनानै नोंथाङा बेफोरबायदि थ्रि डटआव थुनानै डेस्कटप साइडआव बे बेटा भार्जनखौ नोंथाङा नायनो हागोन। आरो बेयाव नोंथाङा गोसोबायदि माने इउटिउबनि सोमोन्दै गासैखौबो नोंथाङा बेयाव चेक खालामनानै नायजोबनो हायो। आरो आं सिगाङावनो खिन्थाखाबाय, रिक्राइबारखौ नोंथाङा बोरै मिन्थिगोन। आरो बायदि बायदि रोखोमनि आङो नलेज आं बे चेनेलावनो होगासिनो दंखायो। नोंथांमोना मोनसे मोनसे भिजिट खालामलांबाय थाबानो जाबाय। दानिया बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय, नङा होमबा? व्हेन इउर भिउवार्स आर अन इउटिउब। आंनि भिडिअआ लोगोफोर एसे गोलाव जायो, नाथाय मानि थाखाय गोलाव जायो आं मिन्थिया, नाथाय आं हानायमानि आं सर्ट खालामनो नाजायो। खिन्थु एसे गोलाव जायो, बेनि थाखाय नोंथांमोना माने गोलाव जादों होननानै इसेबां माबा नाङा। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। आं हानायमानि सर्ट खालामनो नाजायो, नाथाय एसेबाबो गोलाव जायो, मानो होनबा आङो फार्स्टनिफ्राय माने क्लियारलि आं खिन्थानो सानो एबा आं खिन्थायो, बेनिखायनो एसे गोलाव जानो हागौ। आरो दा व्हेन इउर भिउवार्स आर अन इउटिउब फैबाय। ओमफ्राय दानिया गाहायाव दङ नैबेहाय सानडे, मन्डे, टुइसडे, वेडनेसडे, थार्सडे, फ्राइडे, साटारडे, नङा होमबा? ओमफ्राय गाहायाव दङ
बेयाव खालि लांदां जायगा नङा होमबा गोमोले मोले जादों बेयो आंनि भिउवार्सआ दिनै हमनानै ला जेनेबा सानडेआव आंनि माबाया भिउवार्सआ सानडेआव खैथासिम 6 AM माने 12टानिफ्राय हरनि 12टानिफ्राय लानानै फुंनि 6टासिम अनलाइनाव थाया बे गोबांनि चेनेलावनो बिदि थाया ओमफ्राय आंनि चेनेला माने अबे समा माने आंनि थाखाय जोबोद मोजां होनोब्ला 12 PM माने हरनि 12टा बेयावबो बांसिनानो अनलाइनाव थाया नाथाय 6टानि गाहायनिफ्राय 7टा 8टा 9टा 10टा मोनानि नङा होमबा PM 6टानि गाहायनिफ्राय आंनि भिउवार्सफ्रा अनलाइनाव थायो नङा नैबे डार्क सिन दंना बेफोरो माने डार्क थानायफ्रा गासिबो अनलाइनाव दङ अब्ला आङो भिडिअखौ 6टानि गाहायाव बा 7टा 8टायाव भिडिअखौ आपल'ड खालामोब्ला आंनि माने गासैबो भिउवार्सफ्रा आंनि भिडिअखौ नायगोन अब्ला आं गोबां भिउस मोनगोन नाथाय 6टानि सिगां 5टा बिदिनो 3टा 4टा बेफोरबायदियाव आङो भिडिअखौ आपल'ड खालामोब्ला आङो भिउस मोननाय नङा मानो होनबा आंनि भिउवार्सफ्रा बेबायदि टाइमाव अनलाइन थाया गोबांनि चेनेला गोबांनि भिउवार्सफ्रा बेलेग टाइम टेबोल दङ नाथाय आंनि भिउवार्सफ्रा बिनिफ्राय 6टानिफ्राय गाहायसिम माने अनलाइनाव थायो मोनानि होमबा आङो मोनानि 7टा बा 8टायाव आङो भिडिअखौ आपल'ड खालामनांगोन गोबाङानो माने टाइम टेबोल नायालासिनो भिडिअखौ शुट खालामबाय इडिट खालामबाय आरो लोगो लोगोनो आपल'ड खालामबाय खुनु टाइम टेबोल गैया बिनि थाखायनो भिउस मोना आरो बेयावनो डिमटिभेट जायो बिथांमोना भिउस मोना मानो मोना होननानै एसे टेनसन फैयो बिनिखायनो नोंथांमोना चेक खालामना नायग्रो नोंथांनि भिउवार्सफ्रा मा टाइमाव अनलाइनाव थायो अब्ला दा नोंथांमोना बुजिबाय जे आंनि भिउवार्सफ्रा मा टाइमाव अनलाइनाव थायो आरो बे टाइमावनो आं भिडिअखौ आपल'ड खालामनांगोन अके अब्ला नोंथाङा एसेबाबो बुजिबाय जानो हागौ बेफोरबायदि खौ चेक खालामनानै नोंथाङा भिडिअखौ आपल'ड खालामोब्ला मोजां आं भिडिअखौ बारा गोलाव खालामलांबाय थानो सानला लोगोफोर नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो आंखौ सापर्ट खालाम साबस्क्राइब खालाम आरो बेलनि अल नटिफिकेसनखौ खालामबाय था आरो बेफोरबायदि नटिफिकेसन नोंथाङा मोनबाय थायो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार